नों आरो माबा प्रब्लेमाव गोलैलायबाय नामा? बे आंनि साइकेलनि चेनाना एकदम बानायबाबो जायासै। आं दहायनिफ्रायनो नाजागासिनो। नै गोग्लैबायानो प्रब्लेमाव। बेफोरबायदिथ' जानो नाङामोन ना। माने नोंखौ जेब्लानो लोगो मोनो मानसियानोथ' ओमफ्राय माबा नङा माबा प्रब्लेमाव गोलैखाथार नङा होमबा नोङो? औ नङा होनलाय? दिनैबो बे साइकेलानो प्रब्लेम जाबायबा? आच्छा। ओमफ्रायथ' बेफोरबायदिबाथ' आंखौल'सो लोगो मोनो नङा होमबा नों? मा गोसो जानानैसो लोगो हमखायो नामा? बिदि नङाथ'। माथो ओमफ्राय जायखौ लोगो मोनबा हामगौ सानदोंमोन लोगो मोनमारबायानो। आयु बे समखौथ' बेसेबांबा नेना दंमोन ना आङो। माथो बेखौनो लोगो मोनमारबायलै आङो। नों बहा थाङामोन? नोंलाय बहाथो थाङामोन? आं बहा थांनो माने? औ बहा थाङामोन नोंलाय? आंथ' जेरावबो थाङाखै। थगायदों। नङाबा माथो नुवाखै आंलाय नोंखौलाय? आयु ओमफ्राय आंनि थाङैखौलाय मानांगौ बेनो? माने आं जेबोखौनो बुजियासै। बहा थाङामोनलै नों जिउ देनाय? नों आंनि हेल्प खालामनो हागोन ना? हेलौ ओइ मानसियानोथ' मा जाखो? हेलौ खोनादोंना? मा जायामोन? माथो नों आं गाबज्रिनायखौबो खोनायाखै? नङाथ' मानो गाबज्रिनायखौ खोनायाखै जानांगौ? माथो आं माथो होबाय थादोंमोन नों खोनायाखैनो? नोंनि माथोआनोथ' बेसेबांबा खोनासंबाय थाथावना। मा होनदों? नों माबा खोनादों? आया मानसियाथ' माबायदिबा? नङा माने आं बुंदोंमोन आरो नों मा आंनि साइकेलनि चेनखौ मोजां खालामना होनो हागोन ना? खालामालै आङो। जेन'बा मानो खालामनो आं? नङा माने आं बानायबाबो रोङासै ना। नोंनि थाखायथ' गासिबो बेबि। आच्छाथ' होमबा नोंनि साइकेल चेनखौ बानायना होनांगौ आरो ना? दा बानायनो हायोबा बानायना होदो ना प्लिज। मा जाबावगोन नोंजोंबो दिनै? मानसियानो फुरा प्रब्लेमनि दखान आरो ना। मा खालामनो नागिरदों? बेखौनो खालामसै जा खालामनांगौ। मा? दानाथ' आंबो मानिलाना। माखौ? इयो बेफोर मा खालामनो नागिरदों नोङो? मानसियानोथ' मा जाजायोब्रा। दांनोथ' बायोलै आङो। नाथाय बेनो खोथा दंना। मानसियालाय बोरैथो? गाहायाव नाय गाहायाव। दा मा मेथाइ जाहैदे आंनो। माने साइकेलखौथ' आंथ' बोरैथो फ्रियाव बानायना होनो ना। आयु ओमफ्राय दाथ' बोरै जाबावगोन दिनै? मोनथियालां मेथाइखौथ' जाहोखाथारनांगोन ना। आथ' नोंनि एसे मोजां हेल्प बानायना होदों आङो। नै जाबायानो नोंना। गाखोनायबावनोसैसो नै आङो। आरे बा साबायखर थाबाय नोंनिसिम। नोंजों आंखौ आरो हेल्प खालामना होबावबाय न'? नै ओमफ्राय मेथाइयालाय? दाथ' आरो उफाय गैयाना आं एसे मोजां बानायना होबाय नोंनो। नों मा आंखौ मेथाइबो जाहोला? आं माने दाबसे जायगायावसो थांनो नागिरदोंमोन। नंगौना? ओमफ्राय दायोथ' आं माने र' होमबालाय आंबो बावगारदोंसो ना। हा? माथो जाखोब्रा बेलाय? बियो नालेंखरनि फिथा बानायदोंमोन आङो। नालेंखरनि फिथा? मा होलाबायखोब्रा बेलाय आंलाय? औ नालेंखरनि फिथा बियो। ओमफ्राय जानायावबो गोथावखा। दाथ' दखानखौ आं बहा मोनबावनो? बेखौनो जाथ'दो नामा नोङो? नों बानायनाय? औ आं बानायनायमोन। होमबाथ' माने गोथावखा आरोना? आयु एमियानोथ' बहा थांखो होमबा? नङा माने बिदि खालामफेरामोन ना बियो। आरोथ' बिसिनाबो एखेबारे सोमोन्दोफ्रानो दावराव दावसियानो जोबला। बर'सा बेवाइफोराबो बिदि नंथारामोनहाय। मारै बिदि जालांथारखो होमबा?
दाथ' मालायनिखौथ' माथो बुंनो आंनियानो जेनथेनसो सोलिबोगासिनो जायनि हौवाना बिसियानो सानै मानि दंना माथो बुंबावनो आरो बिनि दुखुखौथ' नङा माने गासैखौबो राननो हागोन दे नाथाय गावनि फिसायखौथ' नङाना दा बेनो आंनि उसुबिदाया अब्लाबो गथ'फोरानो देरखोलायबाय जेनथेन सोलिनो नाजागासिनो दे आंबो सोराङाबोथ' मेहेरखौ बेसेबां बावोनोना मानो अना जानो गावनिनो गथ' गावनिनो थै बेखायनो आंबो बादा होआ दे आरो बिफा नालाय बेसे उनाव मोनबाय थाथों सोमोन्दोफोराबो मोजाङै सोलिनो हाबासो हाबाय नङाबाथ' एसे एनैयावनो आबायदि दावराव जालाङो आरोथ' मोनसे होननाय दङना मानसिया सानसेब्लाबो बेबायदिनो थाबाय थाया सोलायखायो होननानै दाथ' हनै बर'सा बेवाइफोरानोथ' बेसेबां भला भालामोन बेफोरबायदि जानोनो समाया नाथाय दायो माबा मानसिनावनो आत्मा हाबनाय बायदिसो जाबाय नङाब्ला आरो जाय सोमोन्दोआव जेबो दावराव दावसियानो गैफेरामोन दिनै बिसि फिसाय एथ' बिदि जालांबाय मा होनबावनो आरोथ' एबार आं मायाजों सोरांखौ थाङोथारालै जेखि जाया मानो हगारथारा आं एबार जा जालांबाय आरो दा आरो आं उनथिं गिदिंना नायफिननो साना माखासे खोथाफोरखौथ' बावनो सानब्लाबो बावनोनो हायालै गोसोफोराव नांथाबना थाबाय थायो आरो जेब्ला हारसिं जिरायोना बांसिनसो गोसोआव नाङोलै बांसिन गोसोआव फैयो बेखायनो ना हारसिंबो जिरायजाया आगोना खायसे फाग्लि जालाङो बेफोरबायदिनो सानैनो गुबुननिखौ मा बुंनो आंनिखौनो मा आथ' मेहेर बाबा नोंखौ आं बिराद अनोलै सना नोंनि आफा बायदिनो नाथाय नोंसो दाथ' गोसोआव बायदिसिना खोथाफोरखौ दोननानैबाबो बेबायदिनो आवगायलांनांसिगोन आरो नाथाय अब्लाबो गिनाय फैयो आंनाव गोबां खोथाखौनो लानानै गिनाय फैयो आङो मालाबाथ' सानलायलाङो मेहेर माया मा जागोन फालाय आरो आंनि जिउआव फैफिनोबोला मा जानांगौ जाखो नों थांखाबाय माया आरो जोंनि जिउआव गिदिंना दाफैफिनसै सोरांजों आंजों दाजोंनो खुसियैनो दङ प्लिज डन्ट काम बेक गथ'खौबो बेवाइफोरासो लायनो थांबाय जोंना न'आ मोनबायानो नंगौना औ ओरै ससे थांबानो मोनसिगोन गोसोफोराथ' नोंजों थांफानो गोसो जादोंलै जेबो नङा ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ बुजियासैना आङो नों माने बिथिंजाय सोरनावबा आलासि जाफैदों माने नोंनि न'आथ' बेयाव नङाना माने आङो दायो बेयावनो थासै नै बेयाव माने सोरनाव नोंनि फेमिलिनि मानसि नङा माने गोजाननिसो आलासि जायो जोंनि ओमफ्राय आं दायो बेयावनो थासै अके दे होमबाना आं थांनोसै माने एसे गोबावबो जाबाय नालाय अके बिदिबा दे होमबाना बाय बाय आं थांसै औ माने आं थांसैमोन बेखायनोथ' थांदो आरोलै माने आखाया सरि दे होमबाना बाय अके नोंजों लोगो मोननानै मोजां मोनबायलै आंबो नङा माने आंना एसे नोंजों लोगो मोननानै खुसि मोनबायलै औ बेनोथ' आंबो मोजां मोनबाय दे आरो बिराद मोजां मोनबायलै आङो आयु मा जाखो बेबा लोगो मोननानै मार मोजां मोनखाबायलै जानाय नंला आरे नै दानाबा थांबायसो मोनबालाय न'सिम थांगौमोन बे थासोला दाथ' बैथिंजायनो होन्दोंलै दा बेबा बबे मोनसेया आनिया न'आव दासिमबो गैथ'वा मोजाङानो जाबाय न' नङाब्लाथ' आं लेट जाबायना आंखौ रायगौमोन बियो आंनाबो साइकेलानो गाज्रि जादोंमोन ना नङाब्लाथ' दहायनो मोनफैगौमोन आङो
ओमफ्राय बे सेंग्राया आंखौ मदद खालामामोनबा आंथ' दासिमबो लाबोनानैसो फैनांगौमोनदां। आयौ मोनालाय लांगौमोनसो माथो। दे जायखिजाया न'आव सफैबायथ'। न'नि खामानिखौ मावनानै दोनखानोसै आं माखासे। होनबा बियो बावसो थायो। उप्स नुबायसो नामाब्रा। ओमफ्रायथ' र' ओरैनो बोरै थाङोब्रा नोंखौ नायफैबाय जेला नों बहा थायो बेखौबोथ' नायनांखागोन ना। ओमफ्रायथ' र' बिनि फट' नांगौमोनलै आंनो खेबनानै लांसै आं। आयौ दासो माबा माथो खोनानाय बायदि मोनदोंमोन आङो। हा? बाब्रे नै माथो रावबोआनो गैया। आंनाबो ओरैनोसो खोनादोंदां आङो। बै बेनि चक्करावनो गोग्लैबायसो नामासो। बरिया एबारसो नोंखौ फट'आवबो नुबाय थासिगोन ना आङो। नङाब्लाथ' ओरैनोसो साननायावसो दंमोन आरोना नों। नाथाय दा नंला। थांबाय मानसिया। नाथाय अब्ला फट'आथ' मोनखाबायना। आंथ' नोंनि न'नि एड्रेसखौबो मोनखाबायना दिनै साला। दासो सुरु जाहांदोंब्रा जोंनि लाभ स्ट'रिया। एसे इन्टारेस्टिंबो जानांगौना। हाथरखि बेबि थाथ'द' होनबा सना नोंहा। सानसे नोंखौबो लानानै थांगोन आङो। आङो बिबारफोरावसो दै हैनोसैहाय आङो रानज्रबजोब्बाय माबा। ओइ आबै। हा मेहेर आबौ नों फैबाय? आबैलै। आयौ ओइ आबै। हाबा जाखोसै आबौ? मा जाखो मानि खुसि? आंनि आयौ आबै सना हाबा जाखोसै आबौ? मा खुसिखालाय आं दिनै मिथिबायना। बोरैबा हाबाब आबौ मा खौरां मोनखो मानि एसे खुसि? खुसिखौथ' आरो मा बुंबावनो आं आबै दिनै। हाबाब दिनै आंनोबो फोरमायनाय बिदिबा आबौ। फोरमायगोनब्रा र'। आयौ हाबाब एसे खुसि आबौ नों दिनै? नङाबो माथो। ओमफ्रायथ' दिनै मोसानाय बायदिसो खुसि जाखाबायलै आं आबै। माने बुंबाबो बुंस' हानाय नङा आरोना। नै हा खुसिनि जाहोनबोथ' थागोन। मानोथो फोरमायासै नोंलाय दाबोलाय आंनोलाय? खुसिनि जाहोनाथ' आबै। औ हा नोंखौ बेफोरबायदि खुसियाव नुफेराखैमोन ना आबौ। ओइ आबै साननानैल' ला आरोना आंनि साननाया जाफुंदों होननानै। बेखायनो दिनै आं मा खुसिलै आबै। बेफोरबायदि नुयोबालाय गोसोफोरा गोजोनो आबौ। दे ओमफ्राय उनाव खोन्थानोसै आं दे आबै। ओमफ्राय ना नोंनो मोनसे मेथाइबो लाबोखादोंलै आं आबै। ए आंनो? औ। वाव बिदिबाथ' आंथ' हाथरखिखौ लोगो मोनमारबायानो ना। बेनिफ्राय बांसिन खुसि आरो माथो थाबावनो देनाय। ओमफ्रायथ' बेल' नङाना बिनि थानाय जायगाखौबोथ' मिन्थिखाबायना आङो। वा मेहेर वा क्या बात है। बेफोरखौसो बुङोब्रा खाफाल खनसेनो नांबाथाय नांबाय लट्रि बायदिसो आरोना। एबाथ' गोसोबानो नोंखौ नायनो थांगोनलै आङो। आरो सोर हमथानो आंखौलाय। जेराव जाखागोनबोथ' नोङो मेहेरनिनो रानि ना। नाथाय गोसोफोरानो बुङोलै दिल मांगे मर। आंथ' नोंखौ गोसोथोखायोलै डाइरेक्ट बुंखायो आङो। नोंलाय ओमफ्राय आंखौ फसायगोन ना फसायालै? ओमफ्राय फसाया होनबालाय? नै फसाया होनबा बियो मा जानांगौलै मेहेर? नोंनि लाभ स्ट'रिया मा जागोन होनबा? आयौ नाङालै बिदि गोसोफोरा दानो बायखायोबा बोरै जागोन। आरो आं जेननोलै जानला माला जेनलाबायनायाव गैयालै। जायखि मोजां मोननायानो जाया मानो। मार खुसिलै आं ओमफ्राय ना। नंगौरा बिराद खुसि। बरियाल' नांखाबायलै गोसोफोरानो। नोंखौ लोगो मोनबाथाय बबे दुनियावसो थाङोथाय फात्ताबो मोनलायलायनो नागिरालै। माने दा बेनासो सोरबा दंखायो ना मायोबा। मानसियाथ' नायनायाव बिराद सिम्पोललै। माथो भद्र मानसिफोरासो गोसो सिङाव मार सैथान जायोनो। आंनाबो सनाया बिदिसो नामाब्रा। होमबाथ' मा जागोन फालाय? जेरैबायदि लोगो मोनहोदोंना बेबायदिनो जिउआवबो मोनखादों आं बेखौनो। नै ओमफ्राय बांद्रायबो गलि जायालै मेहेर। उनाव आरो थाङै थुङै जाम्बा जायाथ'। साननांगोनलै एसे। बांद्रायबो गोसोफोरखौ खुला हगारजाया नङाना। गोसोथोबाबो मेहेर नाबाथाय जानला मोनला नङालै। जारखि सना फिथरानो जाया मानो। आबा सना माथो जालायखो नोंहालाय? नोंबोया खिन्थादों नोंलायनो दिनै बिराद खुसि होनलाय आबा।
आबैनोसो खिन्थादोंना आंलाय नोंजोंलाय मानो आयौ होमबा नों आंनो खिन्थाला बेफोर जाबाय गोसोनि खोथाफ्रा जानला मोनला खिन्थालाबायजायो आयौ नै बाबा मेहेरालाय माथो गोसोनि बेमारफोरसो जाबाय नामासै No I mean love ओइ बिदि नङा जेबो ओमफ्रायथ' आंखौ बिराद खबर लासै नङा होमबा नों लानांगोनथ' आरो नोंनि खुसिफोरानो जोंनिबो खुसि आरोथ' आंखौ नोंनि फ्रेन्ड बायदिनो साननानै ला माबाफोर प्रब्लेम जायोबाबो आंनो खिन्थाबानो जाबाय बास नोंजोंल' मानो होनबा नोंनि फ्रेन्ड जानो लुगैयो आङो नङा माने माखासे बाथ्राफोरखौबो गथ'फोरा गासैबो शेयार खालामाना बिमा बिफाफोरजों But you don't worry बेटा नों आंनो गासैबो बाथ्राखौनो खोन्थानो हागोन मानो होनबा आङो एकदम बेफोरबायदि नंखायाना बिन्दासो आंबो नों बायसानो आंनाबो खुला खुलिसो हलेबा नंगौबोथ' आरोलै नंगौबा नंगौ नङाबा नङा मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि डाइरेक्टसो आंनाबो बेटा आरो नोंखौथ' आं मिन्थिखाबाय नोंहा मा प्रब्लेम जादों मा जादों आंहालाय बुंलाय जेबो नङा मानसिया आंखौ रागा जोंनो रोङा नामालै बियो जेखि रायलाया मानो मोजांसो रायलायो आंजों जेनेबा मानो ओमफ्रायथ' आंनि आइयाथ' दसेखौनो थानानै रायलाया माथो आंजों आंखौथ' बिदि जेबोखौनो सोङा माब्लाबा बुंफेराखै माथो नोंहा माबाफोर प्रब्लेम दं नामा माबाफोर जादों नामा आरो नाथाय जुदि ममा आंखौ सोङो जे आंथ' आंनि आइखौसो सोंजानो लुगैयोना बाट न'